लेखा हमबाय जोंनि मीडिया फ्रेंड्सफोरनो दैबो नायथ'नाय जत' ताखुक दैबो हक्सनो हामजामा याफारो जोंनि ब्लेखे बतना हामिया जों खोनालायखा हास्तेनि जत' लुकुराव नो खोनालायखा जों बेहायनो जोंनि एडिसिनि उङै बनिति डिस्कासन खायलायखा जोंनि तिप्रासा दै राज्योनि बर'राव कोअपारेटिव बैंकनि चाकरि रुनानि बागै थांलायजाक थांलायमानि जरहाट तेजपुर गुवाहाटीआव एग्जामिनेशन सेंटरफोर आजागा थांलायमानि प्राय एकटा डेटा जरावो गारि एक्सीडेंट उनखा बास एक्सीडेंट उनखा मानि यागुलो थैमानिबो जों खोनाखा खरकसा थैखा होनो दैबो 2-3 जन सीरियस इंजुर्ड ICU दंफो सिलचर मेडिकल कलेजाव हायरनि जों खोनाखा दैबो बाक्सानिफ्राय रेफार उनखा गुवाहाटीआव रेफार खायजामानिबो घटना दं होननाय खोनावो प्रपार इनफरमेशन मायाखो इंगे बाक्सानिफ्राय डिस्चार्ज रजाखा जरा नॉर्मल इंजुर नायदोंखे डिस्चार्ज रजाखा गुवाहाटी आरो सिलचर मेडिकल कलेज निबो इंगे जोंनि MDC बो थाङै दङ ब्रह्मगोनां वीरेंद्र देबबर्मा बावबो थाङै दङ आजागा बनि एरियानि थैमानि न नायनायनि बागै सिलचर मेडिकल कलेजाव दैबो सोरबा इंजुर ओंखाराव नायनायनि बागै इंगे जोंनि ADC हाफांनि बोखागदै जों जोंनि तिप्रासा इंजुर नाय दङ जरा बैंकनि कैंडिडेट दैबनि जाति गोष्ठी थांनाय र आजागा थाङै दुर्घटनाव दुल जानाय र बरनो जों बाहायखे जोंनि ADCनि बोखागदै माहाय जरा हायाव जों जुबा मानाय बनि बाङै कक सालाय दङ हानि बाङै जे इंजुर नाय दिनै बनि ताखु बुखुराव बरक बाहायनो जों माइ गोरोंदि जों बाहायखे जोंनि ADC बोखागदै नायलायबानो दैबो आजा किसा काहाम के नायफैदि बोसो घटना राव बाहाय उनखा बोसो इंजुर उनखा माहायरावबो जों साखा इंगे जों नायलायने जोंनि ADC हाफांनि बोखागदै जोंनि तिप्रासा आरो कैंडिडेट इंजुर नाय दङ जों बाहायखे ADC बोखागनि दै जुबावैमा नायलायने गमाहाय ताबुक बरंनि सिनिमु स्राय दें कासार जे बो पारानि तै कैंडिडेट दा थैनायनि बुमुंराव ताबुक सुजरा खरकसा थैमानि वीरेंद्र देबबर्मा होननाय खोनावो एक्जेक्ट बुं मायाखौ देबराज देबबर्मा दैबो प्राय 50 जन इंजुर मानि चिनि थानि लिस्ट सफायाखौ लिस्ट कालेक्ट खायनायनि बागै सालायखा खोनारावो चिनि लिस्ट सफायमाने ताक सुजरा चिनि इनफरमेशन कुनो करिखो बें एलाकानि बिसुंखा जत जानजाय एलाकानि न हयतो सावैमा खाना जों आसल गोबांमा बास एक्सीडेंट मानि दल जानाय रंनि माने प्रपार बरनि ठिकाना मायाखो हानि बाङै जों नाय दङ दै जरा इंजुर नाय बनि फेमिलि र बरक बेहायनो जोंनि ADC हाफांनि मावबाय MDC नैनि EM दै बिसिनि अफिसार बरक बाय कम्युनिकेशन खायदि जे अ जागा अमहाय ओंहा होनो हिंगे जों नायलायबानो बोसो जरा बाहायखे चुबासो खायमा कारण जरा हायाव जों तै खरकसानो चुबा लायबाने अमनो चिनि नाहरमो चिनि बुबाग्रानि नाहरमो खा हामियां दंबाय खा बायजो दं जों बरनि लगे बेलायखन खा खामजाक बरनि नुखुंनि लगे जों तिप्रासाङै चिनि ADC हाफां जों बरनो खा खामाया फारो बरनि जे थैजानाय बनि नुखुङो बरनि खासांमा मानथों तै ओ जरा इंजुर दंनाय रकम तिप्रासा दं परिखारिनि थांजालाय माने लांमास नामने थामने बलबो दाखि हामै बासाथ के मेडिकल नि जा इशू दंमारो जों बाहायखे ताम खालायमान आगामी दिन साका आगामी दिन जों नायने अनबाइन तब प्राइमरी इनफरमेशन सि फाइद्रिप सिन थानिबो जत इनफरमेशन फाइके जों अकॉर्डिंग टू ताम खायमान जों जाथे बाय